खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ एबिएम सुआ गोख्रों थांखि लादों क'क्राझाराव जुवानि आदाखौ बन्द खालामनो जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायदों क'क्राझार जिल्ला एबिएम सु आफादा। माजुलिनि मलाय हाग्रायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों जाय सोमखोर मिथिंगायारि ओनसोलफोरखौ खहा खालामदों। मुंदांखा आबहावा सानथौगिरि जादब मलाय पायेंजों 10 बोसोरनिफ्रायबो जोथोन लाजानाय बे हाग्रामाया मैया सेवहांगार जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथाया मेगन गोसा दुथां सुबुंफोरनि थाखाय जादों होनना मिथिनो मोन्दों। नेशनेल बर' खृष्टान काउन्सिलआ बर'दिन फोरबो फालिनाय समाव थांनाय 24 दिसेम्बर खालि नलबारि जिल्लानि पानिगाव गामियाव थानाय एसटि मेरि स्कुलाव बर'दिन फोरबोनि साजायनायफोरखौ बुफाय बुसि खालामनाय जाथायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों लोगोसे गोजोन खौसेथि थासारि लाखिनो थाखाय बयखौबो खावलायहरदों। चिरां जिल्लानि गुरुबासा नादरबारि गामियाव साइमन किस्कुखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय जाथायनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों लोब लोब सान्थालि रायजो राजाफोरा गुरुबासा पुलिस आउटपस्टखौ घेराव खालामनानै खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रों संदानगासिनो दङ होनना चिरां जिल्ला पुलिस बिबानगिरि ध्रुबु बरा बिथाङा मिथिहोदों। क'क्राझाराव थानाय हेलेना गायदे नार्सिं स्कुलाव हस्टेल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि सावस्रि बिफाननि इएम देरहासार बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। चिरां जिल्लानि गुरुभासायाव सासे आदिबासि लाइमोनखौ सिनाय मोनै दुथांफोरा देगारजों सुनानै जोखोम खालामनाय दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौनि दाबि खालामदों दिपेन बर' बिथाङा लोगोसे माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ फोरमायथिदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों। दा गोदान बोसोर बरायनाय आरो गोजाम बोसोरनि जोबनाय गोबां माखासे मासरुम बायदि पिकनिक स्पट खुलिदों। इन्ड' भुटान बर्डार एरियायाव पिकनिक स्पट खुलिदों। बेयाव पिकनिक जानो थांदों बनभोजनि मुङाव टुरिजिमनि मुङाव जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया बादा होनो गोनां गैया। आरो पिकनिक स्पट खुलिनाय लोगो लोगो बे लकेल युथफोरा माखासे इनकाम जेनेरेशन बेयाव एक्टिभिटी बा बिथांनि इनकाम जेनेरेशननि खामानियाबो जादों जोंहा बुंनो गोनां गैया। किन्तु खोथाया जाहैबाय फुजा मेलाया सानथाम सानब्रै जायोब्ला बेयाव एडिशनेल खाथियाव मेला जाफायो आरो बियो 1 मास गाहाम जायो। दुर्गा फुजा राज मेला लक्षी फुजा ओरै नोङो दिवालीनि मुङाव कुनु मेलाया जोबनानै थांबाय। इसोरखौ फुजिनायनि खामानिया बा बेयाव जिखिनि नियम निति दङ रिति निति दङ बे जोबनानै थांबाय। किन्तु एडिशनेल मेला सोलिबाय थायो इलिगेल मेला सोलिबाय थायो आरो बे मेलायाव मा जायो जुवा जायो दाइस जायो माबा माबि जानाय जोङो नुदों। उन्दै गथ'आबो गेलेहैदों बिमाफ्राबो गेलेहैदों बिफाया गेलेहैदों गथ' गथाय फिसा फिसौ लानानै सेंग्रा सिख्लाफ्राथ' बेयाव बाहागो लादों। माखासे सुबुंनि खोथाखौ बुंदों आङो गासैनि बाथ्राखौ बुङाखै। दा जाय थासारिया दिनै सृष्टि जादों दिनै मासरुम बायदि पिकनिक स्पट खुलिनायखौ जों एन्टि खालामाखै। बेयाव बेरायनो थांनाय पिकनिक जानो थांनायखौ जों एन्टि खालायाखै। किन्तु बेयाव जुवा जादों। मैया भैरबकुन्दनि जुवायाव मेथाइ खनदों फारसेथिं जुवा सोलिगासिनो दङ। क'क्राझारनि पिकनिक स्पटआव चिरांनि पिकनिक स्पटआव बाक्सानि भुटान बर्डार खाथिनि पिकनिक स्पटआव जेराव पिकनिक जादों तामुलपुराव उदालगुरियाव बेयावनो जुवा बेयावनो ड्राग्स बेयावनो जौ बेबायदि मोनसे आड्डा दिनै थासारि सोलिनायखौ नुदों। बे मा जादों आरो मा परिबेस सृष्टि खालामनो नागिरदों। थारैनो बे जोबोद दुखुनांथाव। जाय परिबेस परिस्थितिया सिगाङाव जोब्बायमोन बेखौ जिर' डाउन खालामनो हाबायमोन खमायनो हाबायमोन। किन्तु दिनै जौ जुवा पिकनिकआव माने बे दाइस होनाय आरो बेजों एन्टारटेनमेन्ट आरो एन्जयमेन्ट लानायनि जि मोनसे परिबेस परिस्थिति नुदों थारैनो बेयो जोबोद दुखुनांथाव। कारन आइ रिभार फेस्टिभेलाव जागायजेनखालिनो सासे माने बाइकजों सौग्रावनानै जिउ जोबनो गोनां जादों आरो लावहाटीनिफ्राय फैफिननाय जाय मटर साइकेलजों सानै माने मिसक्रेन्टफ्रा फैबाय बे सुबुंफ्रानो साइमन किस्कुखौ देगारजों सुदों। गाबोन बहाबा जागोन समफोर बहाबा जागोन आरो बेफोरबायदि आनरुलि थासारिखौ मानो सृष्टि खालामनो नागिरदों। गभर्नमेन्ट लेस आरो प्रशासन लेस कुनु बेयाव असिनि रल गैया एसएसपि नि रल गैया डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि रल गैया। तारमाने दिनै बे आनरुलि
माने एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ दिनै जानो होनाय बायदि थासारिखौसो जों नुदों आरो बेयो थारैनो जोबोद दुखुनांथाव। दिनै जोंनि ओनसोलाव गोबां हारि माहारिनि आफादफोर दङ। आं रावबो आफादखौ सोंखारिनोबो नागिराखै, रायनोबो नागिराखै। बिराद गुनि गियानि बेक्ति दङ, पण्डितफोर दङ। जोंहा कनसियास सिटिजेन माखासे नागरिकफोर दङ। कनसियास दिनै बेक्तिफोर दङ, ससियेलि कनसियास, पलिटिकेलि कनसियास, गुबुन गुबुन बिथिङाव कनसियास। खिन्थु दिनै बेफोर आनरुलि थासारिखौ नुनानै रावबो बाथ्रा बुङा, रावबो खुगा माने बेखेवा आरो रावबो बिनि सायाव हेंथा खालामग्रा मानसि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों समाज फोसाबनाय, समाजखौ थिग खालामनाय आरो बेबायदि जौ जुवा, ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै जों खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। खिन्थु दिनै एबसुनि आनसलिकआ इउनिटआ जिल्लाया बादा होनो थाङोब्ला बै जौ जुवा आरो ड्राग्स आरो जेराव जुवा जादों बे बेक्तिफोरासो उल्था एबसुखौ आक्रमण खालामनो नागिरनाय आरो एबसुनोसो फैसा जासिनो नागिरनाय बेबायदि मोनसे प्रलोभन होनाय परिबेस परिस्थितिखौबो जों दिनै नुदों। स्वयं प्रशासनानो दिनै जोंखौ बुंनो नागिरो जे जुवानि पारमिसन बियोब्ला एबसुनियाव सोङैथाय आनसलिकनियाव, डिस्ट्रिक्टनियाव, इउनिटनियाव बे खोथाखौ बुंनाय जोङो नुनो मोन्दों, खोनानो मोन्दों आरो जोंनि दखरा आरो जिल्लाफ्रा जोंनो फोरमायदों। बे बिराद दुखुनांथावना। आरो जुदि प्रशासना जुदि बेफोरखौ लाय होयोब्ला गेलेग्रायाथ' गेलेखागोन आरो बेफोरखौ खालामनानै मोजां मोन्दों। दिनै एटेनसनखौ डाइभार्ट खालामनानै जोंनि समाज, जोंनि ओनसोलखौ धंस' खालामनाय थासारिखौ जोङो नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों नोजोर होबोदों। गोदान बोसोरनि मुङाव बा मेला खुंनायनि मुङाव जोंनाव दुखिनो थाङाखै, नाथाय जोङो समाजाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बिबान थानाय हिसाबै समाज फोसाबनायाव आरो समाजखौ जायफ्रा जेंना खालामो बिथांमोनखौ जों अरायबो जोङो बाथ्रा बुंबोदों। आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा स्पष्ट जायफोर समाज फोसाबनायाव हेंथा होयो बा जायफोरा समाजखौ दैदेननायाव हेंथा होयो बिसोरनि हेंथायै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो जोङो बाथ्रा बुंलांगोन। मानोना मोनसे गोजोन समाजनि गेजेरजोंसो जोङो मोनसे गोजोन समाज दानो हायो आरो जों मोनसे गोजोन सोलोंथाइ मोननो हायो। नाथाय जों नुदों आथिखालाव फुजा मेला बा जि फेस्टिभेल खुंनायनि मुङाव गोबां जोंनि लाइमोनफोरखौ बेवहाय गाज्रि खामानि मावनायखौ जों नुदों। जों दाख्लै खोनानो मोन्दों चिरां जिल्लायाव मोनसे आइ रिभार फेस्टिभेल खुंदों आरो बे आइ रिभार फेस्टिभेलाव जेब्ला जागायजेनदोंमोन बै जागायजेनखालिनो चिरां जिल्लानि बिजनि थानानि सिङाव थानाय सिलबारि मनाखसा गामिनि थागिबि गोमोथाव बर'नि सासेल' फिसाला, अनजालु फिसाला सुमित बर' बिथाङा गावनि लोगोजों बे आइ रिभार फेस्टिभेलाव फैदोंमोन। थांफिननाय समाव बिथाङा बाइकजों थांफिननाय समाव दाम्पाराव सौग्रावनानै जिउ गोमानाय बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों। बिराद दुखुनि बाथ्रा। सासे लाइमोन, सासे फरायसा जुदि जिउ गोमायोब्ला मोनसे न'खरा धंस जायो, मोनसे समाजा धंस जायो आरो बर' समाजाबो जाय लाइमोनफोरखौ लानानै जोङो मोनसे सिमां नुयो। बड'फा ब्रह्मआबो लाइमोनफोरखौ नुनानै मोनसे गेरेमसा माहारि दानाय सिमां नुदोंमोन। दा जोंनि लाइमोनफोरा जुदि बिदि फुजा मेलानि मुङाव बबेबा फेस्टिभेलनि मुङाव जुदि जौ लोंनानै बाइक साफ्रेनानै थैयोब्ला, जोंनि लाइमोनफोरानो जुदि गोमाजोबलाङोब्ला, थैलांजोबोब्ला मोनसे समाव जोंनि बर' हारियाबो जाय लाइमोनफोरखौ लानानै सिमां नुदों बर' हारिया जौगानायनि सोलाय जों हायलांनायखौ जों हायलांगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। ओंखायनो आङो गोदान बोसोरनि मुङाव गासै लाइमोनफोरखौ आं खावलायनो नागिरदों, बिमा बिफाखौ खावलायनो नागिरदों। गोदान बोसोरखौ बयबो फालिनांगौ, न' दाउट फालिनांगौ, जों फालिनायखौ जों बयबो रावबो बादा होआ। खिन्थु गोदान बोसोरखौ फालिनायनि मुङाव गाज्रि जिनिस जानाय, गाज्रि जिनिस लोंनाय बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयबो लाइमोनफोरखौ खावलायहरबाय आरो बिमा बिफाफोरखौ गावनि गथ' गथायखौ जोथोन लानो थाखाय खावलायहरबाय।